अ दिनै जोङो तामुलपुर जिल्ला एबसु आरो तामुलपुर जिल्ला आरसु जथायै जोङो तामुलपुर डिसिनो जोङो मोनसे आर'जलाइ जोङो गथायदों। बाथ्राया बेनो थांनाय 14 फेब्रुवारियाव जितु तामुलपुर जौसिन फरायसालियाव मोनसे घटना जालांबाय जितु खौरां बिजोंनि गेजेरजों बयबो नुदों मोनसे परीक्षा सोलिबाय थानाय समावनो फरायसाफ्रा माने मबाइल बाहायनानै लिरबाय थानाय दा बे भाइराल जादों बिजों मोनसे खौरां बिजोङाव बेखौ जों बयबो नुदों। बाथ्राया जाहैबाय दिनै जों जिखिनि जों हास्थायदोंमोन बेखौ जों दिनैसिमबो जों मोननो हायाखै। जे जोङो दिनै बेनिखायनो जोङो डिसि बिथांनो जोङो आर'जलाइ जों गथायफैदों जे फरायसाफोरखौ साथाम फरायसाफोरखौ एक्सपेल खालामनाय जाबाय। नाथाय फरायसाफोरखौ एक्सपेल खालामनानैनो बे आयदाया जोबनानै थानायखौ जों माब्लाबाबो जों लुबैयाखै। मानोना बेयाव फरायसाफ्रा माबोरैहाय परीक्षा हल सिङाव बोरैहाय मबाइल सोनो हाखो बे जोबोद गिदिर मोनसे बे सोंथि। दा फरायसाफोरखौल' एक्सपेल खालामनानै जुदि आयदाया जोबनानै थायोबा बे जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव जागोन। बेनिखायनो जोङो डिसि बिथांनो दिनै जों गोसोखां बिलाइ बा आर'जलाइ जोङो होदों। मानोना बेवहाय निस्सय बेहाय फोरोंगिरिफोरनि जाय बे फरायसालिनि बिगोमा गाहाय फोरोंगिरि एबा प्रिन्सिपाल आरो परीक्षा हलाव जाय बिथाङा डिउटियाव गोग्लैदोंमोन डिउटियाव दङमोन बिथांमोननि बेहाय दुरबलताया थागोन आरो दङ। आरो बेखौ जों रायजो राजाफ्रा बुजिदों बयबो जे बेवहाय फोरोंगिरिफोरनि दुरबलताया बेयाव 100% बेहाय दङ। बेखौ रायजो राजाफ्रा बुजिदों। नाथाय जोङो सन्देह जादों मोनसे रहस्य गोनां खोथा रहस्य दङ होननानै जों बुजिनो हादों। जे बेखौ बुजिसेयावबो रायजो राजाफ्राबो बुजिदों बेखौ जोंनि माने डिसि बिथांमोनाबो बुजिदों सोलोंथाइ बिफाननि बिबानगिरि बिथांमोनाबो बुजिदों गासिबो बुजिनो हादों। नाथाय बुजिनो हानायनि उनावबो दिनै फोरोंगिरिफोरनि बिथिं जाय बिथाङा डिउटियाव दङमोन जाय बिथाङा बे स्कुलनि फरायसालिनि गोरायुं प्रिन्सिपाल बिनि सायाव दिनैसिमबो मानो एक्सन लानाय जायाखिसै बे जोंनि गिदिर सोंलु। बेनिखायनो जाथायखौ गोथौयै बिजिरनांगौ आरो बिजिरनानै बेयाव जाय बिथांमोना लोब्बा दङ फोरोंगिरि बिथांमोना गाहाय फोरोंगिरि बिथांमोना लोब्बा दङ बिथांमोनखौबो तदन्तनि गेजेराव लाबोनानै बिथांमोनखौ साजा होनांगौ आरो साजा होनायखौ जोङो लुबैयो। ভাইৰেল ভিডিঅ' লৈ হয়, আমি পোনপ্ৰথমতে নিখিল ৰাভা ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা তামুলপুৰ জিলা সমিতিৰ পৰা আমি প্ৰথমতে আমি ধিক্কাৰ জনাইছোঁ এনেকুৱা এটা পৰিস্থিতিত আমাৰ তামুলপুৰৰ নিচিনা এখন সমাজত যে এই ঘটনাটো হ'ব পাৰিলে আমি একেবাৰে দুৰ্ভাগ্যজনক। আমি আফচোচ কৰিছোঁ, আমি দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ। তামুলপুৰ জিলা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা, তামুলপুৰ জিলা ৰাভা ছাত্ৰ সন্থা আমি একেলগে যৌথভাৱে আজি আমাৰ ডিচি মহোদয়ৰ ওচৰত আমি মেমৰেণ্ডাম দিবলৈ আহিছিলোঁ যে এনেকুৱা অনৈতিক ঘটনা যাতে আৰু পুনৰাবৃত্তি আমাৰ তামুলপুৰ জিলাত নহয়। আমি ক্ষোভ প্ৰকাশ কৰিছোঁ, দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ। অতি শীঘ্ৰে পানিছমেণ্ট হ'ব লাগে যে ইনষ্টিটিউটৰ হেড এজন থাকোঁতেই লগতে ডিউটিত থকা ইনচাৰ্জ থাকোঁতেই কেনেকৈ এনেকুৱা ধৰণৰ মানে ঘটনা সংঘটিত হ'ব পাৰে আমি খুব দুখ পাইছোঁ। আৰু ইয়াত মানে কোনো ধৰণৰ যাতে এনেকুৱা অনৈতিক কাম আৰু হ'ব নোৱাৰে তামুলপুৰত আমি তাকে ক্ষোভ প্ৰকাশ কৰিছোঁ। আৰু আমি ডিচি মহোদয়ক আমি জনাইছোঁ যে এনেকুৱা ধৰণৰ পৰিস্থিতি আৰু যাতে দুবাৰ নহয় আৰু এই ঘটনাটোক কেন্দ্ৰ কৰিয়ে যাতে ডিচি মহোদয়ে এটি সুন্দৰ পদক্ষেপ হাতত লৈ ইয়াকে আমি জনাবলৈ আহিছিলোঁ। ডিচি ছাৰে যিখিনি লিগেল একশ্যনৰ কথা কৈছে তেখেতে কৈছে যে তেখেতৰ ফালৰ পৰা যিখিনি কৰিব পাৰে তেখেতে ইতিমধ্যে কৰাৰ কথা কৈছে আৰু আমাক জনাইছে যে তেখেতে অলৰেডি মানে ছাবমিট কৰিছে। কিন্তু সেই একশ্যনটো কেনেকুৱা ধৰণৰ হ'ব আমি এতিয়ালৈকে তাৰমানে যিখিনি জনাইছে আমি সেইখিনিত সন্তুষ্ট হোৱা নাই। আমি ইনষ্টিটিউটৰ হেডজনৰ পৰা আদি কৰি গোটেইখিনি চালি জাৰি চাই এটা ভাল মানে পদক্ষেপ যাতে তেওঁ দিব পাৰে আমি সেইখিনিকে তেওঁৰ পৰা আশা কৰিছোঁ। আমি এতিয়া ক'ব লাগিব যে এনেকুৱা ধৰণৰ পৰিস্থিতিত যাতে মানে পদক্ষেপটো অতি ষ্ট্ৰং হ'ব লাগে। আমি এইটো ক'ব বিচাৰিছোঁ যে যিহেতু তেখেত সমানভাৱে জগৰীয়া গতিকে ইয়াৰ ক্ষেত্ৰত আৰু ইয়াতে কোনো দ্বিধা নাই, ইয়াতে কোনো লুকাই থকাৰ কথা নাই। ডাইৰেক্ট লিগেল একশ্যন হ'ব লাগে যে তেখেতক মানে পাৰিলে বহিষ্কাৰ কৰিব লাগে। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा?
जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इन्स्टिट्यूटआ। IBT कचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनाया एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय माबा मा जानाय जिउ मा जानाय बिदिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।